नोंथांखौ आंनि I.B.Gospel मिनिस्ट्रियाव बरायबाय। दिनै आङो मोनसे नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों। बेयो जाहैबाय आरजनि सोमोन्दै सुंद'यै सावरायनाय। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायदों जे भिडिअखौ कन्टिनिउ खालामनानै नायलांबाय था, जाहाथे आरजनि सोमोन्दै सुंद'यैबाबो नोंथांमोना बुजिनो हायो। आरो नोंथांमोनखौ आं खावलायबावो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आङो बाइबेलनिफ्राय मोजां मोजां बाथ्राफोरखौ नोंथांमोननो होनो हायो आरो जोङो जयैनो सावरायज्लायनो हायो। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। आं नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। आरजआ जाबाय इसोरजों रायज्लायनायनि मोनसे लामा, कमिउनिकेसन होननानै जोङो बुंनो हायो। दा बे लामाजों जोङो इसोरजों रायज्लायनो हायो। जोङो थोंजोङै इसोरखौ जोङो लोगो हमनो हाया, नाथाय जोङो आरजनि गेजेरजों जोङो इसोरखौ लोगो हमनानै जोङो रायज्लायनो हायो। जोङो बे आरज खालामनायनि गेजेरजों जोङो इसोरखौ मोननो हायो आरो जोङो आरजनि गेजेरजों जोंनि नांगौफोरखौ, जोंनि प्रब्लेम समस्या बेफोरखौ जोङो इसोरनो दिन्थिनानै बे जोङो निजा सल्भ खालामनो हायि प्रब्लेम समस्याफोरखौ इसोरनियाव जोङो सलुसन खालामनो थाखाय खावलायनानै जोङो सलुसन खालामनो होनो हायो आरो बिनि प्रब्लेमफोरनि सल्भखौ जोङो इसोरनिफ्राय खालामनायखौ जों मोननो हायो। दा बेबायदिनो जोङो इसोरनि नांगौफोरखौ, जोंनि प्रब्लेम समस्याफोरखौ जोङो आरज खालामनानै जोङो दिन्थिनो हायो। बे आरज खालामनाया जाहैबाय मोनसे इसोरजों रायज्लायनायनि कमिउनिकेसन। जोङो बेनिखायनो जोंनि मावनो लानाय खामानिफोरनि थाखाय, जोंनि प्रब्लेम समस्याफोरनि थाखाय जोङो जेब्लायबो जोङो इसोरनियाव आरज खालामनांगौ आरो जोङो हदाय जोङो आरजखौ हामबाय होननायजों इसोरनिसिम साबायखर बावनायजों जोङो खालामनो नांगौ, जाहाथे इसोरा जोंनि आरज खालामनायाव गोजोनो आरो जोंनि समस्याफोरखौ इसोरा सल्भ खालामनानै होयो। जों बिनिखायनो इसोरनियाव आरज खालामनो नांगौ आरो आरज खालामनायनि गेजेरजों जोङो माखासे फिथाइफोरखौ मोननो हायो। दा बे फिथाइफोरनि आङो मोननै जोंनि बाइबेलनि, बे खृष्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय लानानै एगजामपोल लानानै फोरमायनो नागिरदों। गोथार बाइबेल शास्त्रआव जोङो सासे हिजिकिया राजानि बाथ्रा जोङो सोलोंनो हायो आरो मोननो हादों जे बिखौ थैनायनि थाखाय इसोरा राव हरबायमोन, डेथ सेन्टेन्स होबायमोन। दा बे थैनायनि थाखाय राव बेखौ मोननानै जे हिजिकिया राजाया दुखु मोनदोंमोन, जे होनदोंमोन जे नोङो थैसिगोन, हिजिकिया राजाया थैसिगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बेबायदि खोथाखौ खोनानानै बे हिजिकिया राजाया जोबोद दुखु मोनदों आरो हयथ' गाबदों। बियो दुखु मोननानै मा खालामनांगौ मा खालामनाङा बियो सानदों आरो टेनसन जादों बेबायदि। दा बियो सानदों जे बे बिपदनि समाव जोङो मानसि हारिया मोनसे हुदा दङ, बिपद जायोब्लासो जोङो इसोरनियाव इसोर होननानै जोङो आरज खालामो। नाथाय बे नङा जे बे बिपद समावल' मानसिया आरज खालामनांगौ, जोङो हदाय जोंनि जिबनाव जोङो आरज खालामनांगौ। दा गुबै खोथाया जाहैबाय बे हिजिकिया राजाया जे थैनोसै लागायाव, थैनायनि सेन्टेन्स होजानायाव, वर्डस होजानायाव, राव होजानायाव बियो मा खालामदों? इसोरनियाव आरज खालामदों। बियो गाबै गाबै आरज खालामदों। बियो जोबोद दुखुजों बियो आरज खालामदों आरो इसोरजों रायज्लायदों। आरज माने इसोरजों रायज्लायनाय, बियो इसोरजों रायज्लायदों आरो बेबायदिनो आरजनि गेजेरजों खस्थ' दुखु खालामनानै, माने गोब्राब नाजाथाबनायजों बियो आरज खालामनानै, बियो गोसो होनानै आरज खालामनानै, बियो गाबनायजों आरज खालामनानै मा जादों? इसोरा आरो बिनो 15 बोसोर जिबनखौ बारायनानै होदों, एक्सटेनसन खालामदों। होनदों जे हिजिकिया राजाया 15 बोसोर आरो थांनानै थाबावसिगोन बेबायदि। दा जोङो बेवहाय नुनानै मोनबाय जे बे 15 बोसोर आरोबाव बे जिबन फोलावनानै होनाया साधारन बाथ्रा नङा। जों मानसिफोरनि थाखाय जोङो बेखौ मावनो हाया। दा बेखौ माबोरै मावनो हाखो? आरजनि गेजेरजों जोङो मावनो हाबाय। इसोरजों रायज्लायनानै जोङो जिबनखौबो जोङो फोलावनानै बे हिजिकिया राजाया लानो हाबाय। जोबोद गिदिर खामानि बे आरजनि गेजेरजों मावनो हाबाय। अब्ला जोङो नायदो, आरजनि गेजेरजों बेसे गिदिर खामानिखौ जों मावनो हाखो बा हिजिकिया राजाया मावनो हाखो। बेबायदिनो जोंनि दानि जिबनाव, जोंनि जिबनावबो जोङो आरजनि गेजेरजों जोङो गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावनो हायो। बे जाहैबाय मोनसे फोरमान। आरो बेबायदिनो सासे दंबावोमोन जे
हान्ना होनाया सासे हिन्जावमोन। बे हिन्जावा हाबा जानायनि उनावबो बिहा गोबाव बोसोर फिसा गैयामोन, गथ'आनो बिहा गैजायामोन। दा बिनि थाखाय बियो जोबोद दुखु मोनदों। आं मा खालामनाया गाहाम जागोन। दा बिपदनि सम बियो मोनसे। माबायदि बिपदनि सम? बिहा जे गथ' गैजाया, हयथ' बियो हौवाजों रायजाबाय थायोबो जानो हागौ, हयथ' बियो समाजजों मुगैजायोबो जानो हागौ। जोंथ' मिथिगौ, संसाराव दाबो मिथिगोन जे जायफोरा गथ' गैया बिसोरो मिथिगोन। दा बेनिखायनो जे बेखौ मिथिनानै इसोरजों रायज्लायनानै बियो गोसो जाबाय बिनानै लानो। दा बेनिखायनो बियो गाबै गाबै आर'ज खालामबाय जे आङो इसोरनियाव बिनानै लानोसै। बियो बेबायदिनो गाबै गाबै आर'ज खालामनायनि गेजेरजों सासे गथ' मोनबाय। नायदो अब्ला आर'जआ बेसे गिदिर खामानि मावनो हाखो। दिनै जोंनि संसाराव जोङो गथ'खौ जोङो बेबायदि मोननो हानाय नङामोन। जोङो जायफोरा गथ' गैया बेबायदिनो बोरायजासिम बुरैजासिम गथ' गैयि मानसिफ्रा बिसोरो सा ससेयावनो मा खालामो, जे मोनब्लाथाय बिसोरो बायनानै लायो, सोरनिफ्रायबा खांनो लाबोयो। बेबायदिनो सोरबाया मेडिकेलनिफ्राय गोबां खरसा गारनानै बियो बायनानै लाबोयो आरो गावनि न'खराव खांनो लाबोयो। नाथाय बियो जोंनि अरिजिनेल, जोंनि गोरबोनि अरिजिनेल फिसा जोङो जानो हाया। बेवहाय जोंहा थोजासे गोजोननाय थाया। नाथाय बेबायदिनो हिजिकिया बे हानाना बिनानै मोननायाव बेसे गोजोनदोंमोन। नायदो अब्ला बेसे गिदिर खामानिखौ जोङो आर'जनि गेजेरजों मावखो। बेखौ जोङो सम्भब नङा जे बे संसाराव जोङो बायनानै मोननाय जे फिसाया जोंनि थाखाय अरिजिनेल जानो हाया। नाथाय नायदो जोङो संसाराव मावनो हायै खामानिफोरखौ, बे मानसिया मावनो हायै खामानिफोरखौ जे आर'जनि गेजेरजों इसोरा जोंनो मावनानै होयो आरो जोङो इसोरनिजों आर'जनि गेजेरजों रायज्लायनानै बेखौ बिनानै लानो हायो। अब्ला आर'जआ जोङो बेसे पावारफुल होननानै जों दा मिथिगौ। आर'जआ बेसे पावारफुल जोङो दिनै आर'जनि सोमोन्दै मिथिबाय। आर'जआ जोबोद गिदिर पावारफुल मोनसे बिजों, जाय बिजोंजों जोङो इसोरजों रायज्लायनो हायो आरो जोंनि समयसाफोरखौ जोङो इसोरजों रायज्लायनानै सल्भ खालामनो हायो। दे जोङो आर'जनि सोमोन्दै दिनै एसे रायज्लायबाय। बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि थाखाय सुंद'यै भिडिअ बानायनानै होबाय, जाहाथे नोंथांमोनाबो सुंद'यै बुजिनो हायो। आरो दिनै आङो बेखिनियावनो बे आर'जनि सोमोन्दै सावरायनायखौ दोनथ'बाय। गोबां दंबावोमोन सावरायनो गोनां, नाथाय आङो गोबाव सम सावरायनानै मानसिफोरखौ बाहोनो आरो मानसिफोरखौ बेबायदिनो आमुनि नांहोनो आं सानाखै। दिनै आर'जनि सोमोन्दै सावरायनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आमेन।